Hey guys, गासैबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनो लानाय जाबाय। गोबाव समनि उनाव ब्लग बानायदो माने गावनि पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आं ब्लग भिडिअ बानायनो हायाखैमोन नाथाय दिनै मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय। बेनो जाबाय नावकाता पार्कनिफ्राय नैया नावकाता पार्कआव दोङो आङो। आं सानबाय मा दिनैनिफ्राय एकदम ब्लगाव एक्टिभ थानोसै होनना सानलायबाय माने बाय पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बे साननैसोआ ब्लग भिडिअ होनो हाथाराखैमोन आङो नाथाय दिनैनिफ्राय होगोन होननानै आं सानबाय आरो नोंथांमोना आंखौ सिगाङाव जेरैबायदि सापर्ट होदोंमोन बिदिनो सापर्ट होबाय थागोन होनना आं आसा खालामबाय। नोंथांमोननि थाखाय आङो हानाय माने ब्लग भिडिअ होनो थाखाय सेस्था खालामगोन। नोंथांमोना आं दिनैनि ब्लगाव नैबे जोहोलावफुरि पार्कनि भिउफोरखौ दिन्थिनो थाखाय सेस्था खालामसै आरो बिदिनो आं ब्लगाव एक्टिभ थालांनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। नोंथांमोना नैबे ब्लगखौ नायलांबाय थागोन होनना आं आसा खालामबाय। खुलुमबाय खुलुमबाय, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। जेरैबायदि समायना जादोंना जोहोलावफुरि पार्कआ, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं ब्लगनि गेजेरजों दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसिगोन दा ब्लगखौ। नै गाइस, जोहोलावफुरि पार्कआ ओरैबायदि क्लिन साफायै बैथिं बिबार गोजा सब बिबारजोंनो बुंफबना दोङो। नोंथांमोना आं दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा नैबे उन्दै उन्दैफोरनि गेलेनाय हैसो मैसो माबा माबि दोङो, आं दा खामनानै दिन्थिगासिनो दोङो नैयाव र'। अके गाइस, आं दा नैया बेयाव उथिनो नायदो। बारे मजा। आं दा बिबार बारिनि गेजेराव हाबनानै नोंथांमोननो भिउखौ दिन्थिगासिनो दोङो। माने एकदम गोबाव सम जाबायमोन ना भिडिअ बानायथाराखै, एकदम रोङा जादों। दा आङो एकदम बिबार बारिनि गेजेराव हाबनानै नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। अ माय गड, ओरैबायदि ना या बिबारदोनो एकदम बुंफबजोबना दोनखायो। सब बिबारानो बिबार, सब बिबारानो बिबार। नोंथांमोननो बोरै बिबार नांगौ? सोरखौबा जुदि प्रप'ज खालामनोबा नैबे बिबारखौ लां आरो प्रप'ज खालाम, एकदम एक्सेप्ट खालामखागोन। मा धोरोमनि बिबार नांगौ? नैबे जाबाय गोमो, नैबे जाबाय मा कालार बायो? मा कालार लायो? पिंक कालार ना? नैबे पिंक कालार, नैबे व्हाइट एन्ड रेड। ओरैबायदि ना मोदोमफ्रु मोदोमफ्रु मोदोमबाय जादों गाइस। ओरैबायदि मोदोमदों ना बिबारनि बासनाया, माने मा बुंनो आरो जि फ्रेस मोनलायलांदो। मर्निंआव फैबाथ' आरो बुंनोनो ना गोसो। सोरबा जुदि टेनसनाव दङबा नैयाव सानसे फैबाथाय माने माइन्डखौ फ्रेस मोनलायलांगोन आरो। माने मर्निंआव फैनाबा बाय मोजां जागौमोन। आंबो दा इभिनिंआवसो फैबाय, मोनसे फिसा राइड लानानै फैदों आंबो। उनाव नै सिगांथिं थांगासिनो दोङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो? मिउजिकदो इन्जय खालामबानो जाबाय। नैया गाइस, गेन्दे बिबारदोनो भर्ति जाजोबना दङ नैखिनि दख्लसेया। आरो नै गोदो बिबारखौ मा होनोबा मिथिया। आरो नै उनथिं दंबयो नैया, ओरैबायदि समायना नुदोंना। माने आरो नैथिं बगामाथिनिफ्राय फैदो पिकनिक नैया जेयाव नैया दोखै सिख्लाफोर दङ गाइस। हे गाइस, आं दा नै बिबार बारिनि गेजेराव हाबनानै दोङो, नोंथांमोननो दिन्थिगासिनो दोङो। केमेरा पार्सन सासे दङ आंनिया, केमेरामेन उनथिं। सानो आङो रोमै रोमै रोमै। Yeah, mama, just how to take it. Everyone around my past is saying, I tell you hold my little fingers, grab me until I can't say it. Look at my pretty cheeks, step out and new skills till I turn 60. Show me. ओरैबायदि साफा जाना दंना गाइसनिया, गोसोखांनायनि नेरसोन बानायना दोनदों नैया गाइसनि सायाव। इनाव नैबेयावबो बिबार दं नै, ओरैबायदि साफा जाना दंना नैया क्लिन।
Hey guys, सोरबाफोर जुदि नावकाटानि खाथिफोराव दङब्ला नावकाटा पार्कआव एसे भिजिट खालामफैदो मोजाङानो जाना दोङो पार पिस टिकेट 20 टाका लायो 20 रुपिस नै बिबारफोरा दा जोङो सिगांथिं थांसै डास्टबिन बरिया क्लिन जाजोबना दंखायो गाइस फिसासानो ब्लग मोनसे खालामनानै आपल'ड खालामना होबाय नोंथांमोना सिगांनि बायदि सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय बेबायदि क्लिन जाजोबना दोङो डास्टबिन माने मा बुंनो आरो समायनानि सायाव समायना जागासिनो दोङो जोहोलावफुरि पार्कआबो नैबे गेटआ इनाव नैथिं हाबलांनानै ओरै साथि थांनांगोन इनावसो पार्क नैबे माने मोजां नांदों नै गिदिर अन्थाइ जाबना दोननायखाय दिनैनि फिसा ब्लगखौ नायनानै नोंथांमोना बोरै मोनखो मोनसे कमेन्ट खालामदो ना मा होनो गाइस चिज जोहोलावफुरि पार्क गेट ओके अभी हम इधर चलता हूँ नैया नैखौबो मोजां खालामना दोनबाय कालार ग्रेडिं होनानै अ माय गड नायदावथ' ओरैबायदि मोजां जागोन ना सिङावनो दा जों ओंखारनोसै होलांदोंसै ओके गाइस दिनैनि फिसा ब्लगा नैबे खिनियानोल'मोन दा बेखिनिखौ नायनानै बोरै मोनखो मोनसे कमेन्ट खालामना होदो आरो नैबे जोहोलावफुरि पार्कनिफ्रायनो भिडिअखौ एन्ड खालामसै आं एक्टिभ फैबाय होननानै जेनेबा इउटुबाव फैफिनबाय होननानै आं माने मा होनगोन बेखौ नटिफिकेसन हरबाय आरो गाइस थ' बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइस ना मा होनो